नै आइया नारजि अमा ओंख्रि हरफादों। साला दिनैसो नारजि ओंख्रि मोनजासिगोन आङो। दिनैसो मोनजाबाय आं नारजिजों अमाजों जि गोथाव जाखादों। जि गोथाव संखायोना आइया। मानो दिनैसो? नोंबो नाङा संहोआ नारजि जानो मोजां मोनानो। बर'नि गोथाव गोथाव ओंख्रिखौनो संनानै मोनजाला। बर'फोरनाव आलासि जाहैबाल' नाफाम नारजि अनला साम'फोरखौ मोनजायो। आंनि बिखुमजोआबो बर'नि ओंख्रि जानो सुखुवा। बिनिखायनो गावसिनि ओंख्रिफोरखौनो जानो सोलोंनांबाय। बिखुमजोआबो गैया दा सोरनावबा थांदों कीर्तन गायनो। बर'आव हाबनानै जानांगोन बिसोर बर'नि ओंख्रि। बर'आव हाबनाय नियमावल' आखल आखुथायालाय सोलायखाया। बाथौखौनो दाबो गायसनाखै। बिमायाथ' गावसिनि कृष्ण गुरुखौनो दाबो फुजियो। आं दा बेजों हाबा जानानै जोबोर आफस'स। मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि बर'आनो मोजां। रायजो राजायाथ' हमगोन ना बिदिब्ला? गावनो बर' हाबगोन बर'नि